रोङा दे नों आरो फिन नोंथांनि न'आव फैनानै जे बिजेपि दलाव जयेन जाफैबावदों माबायदि मोन्दांथि लादों बे समाव? जोबोद मोजां मोनदों आरो जोंना गुबुन पार्टिफ्रा खोनाबा गाज्रि मोनलायगोन लिडार होनबा बिथांमोना लिडारबो नंजोबा बेस्राफोर गोबां इउरपआव थानानै आं इलेक्सन दारायनि सिगांनो 15 बोसोरनो बिथांमोना सान हर खस्थ' खालामनानै बिपिएफ दोलोखौ देरहासार खालामबोदों। सिगाङावबो बिथांमोना 10 बोसोर बिपिएफनि मनज कुमार ब्रह्मखौ देरहाहोबोनाय आरो बिनि उनाव बिथांमोना आं मोननाय लोगो लोगोनो 2015निफ्राय जेला गेलेजेनो अब्ला बिथांमोना फैनानै आंखौ एकदम सान हर खाथिनानै देरहासार होनाय मावथि बिथांमोन। बिथांमोना पारगावनि माखासे दं, सेलेखानि माखासे। आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। आं गोबां समनिफ्रायनो बिथांमोनजों रायलायबाय थाखादों, नाथाय सम मिलियैयाव बिथांमोना फैथ'वाखैमोन। नाथाय आंनि खावलायहरनायाव बिथांमोना दिनै नुजानानै आंजों आंनि न'खराव हाबफैबाय, आंनि बिजेपि दलाव हाबफैबाय। बिनि थाखायनो आं जोबोद गोसोखौ मोजां मोनदों। बिथांमोना दिनैसिमबो आंनि सायाव अननाय आरो मोजां मोननाय बिसासा दं होननानै आङो बिथांमोनखौ आं साननो हायो आरो आसा खालामो फैगौ इलेक्सनाव बिथांमोना आंनि जानानै खस्थ' खालामनानै देरहासार खालामगोन बेखौ आंहा आसा दं। बेनिखायनो आं दिनैनिफ्राय बिथांमोनखौ बनरगाव मण्डलनि एमसिएलए जानानै आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनानै लाबाय आरो बिथांमोना गाबोननिफ्रायनो खामानिखौ मावसिगोन। बेखिनियानो। थांनाय 5 फेब्रुआरि खालि नोंथांनाव जिहेतु जयेन जाफैदोंमोन, मैया जों बिथांमोनखौ बिपिएफ हान्जानिफ्राय बिपिएफ दोलोनि नङा होननानै फोसावनानै होदों, इउपिपिएल दोलोनिसो होननानै फोसावना होदों। बेखौथ' मारै बुजिबावनो, मैयाथ' आं बेखौ नुबाय जोंनि बिपिएफनि नङा होननानै। आरो दहाय नुलायबाय आं इउपिपिएलनि नेहाथारि प्रेसिडेन्टआ बुंलायबाय बिसोरबो इउपिपिएलनिबो नङा। होमबा बबेनि सोरनिथो मानसि जाखो बिसोरलाय? बबेखौ दालां होननांगौ जाखो आं दा? दाबो नाय नोंसोर दानो नुगोन इउपिपिएलनिफ्राय होख्लायलायबाय जोंनि मानसि नङा, बिपिएफआनो जोंनि मानसि नङा। होमबा बबेनिथ' मानसि ना अख्रांनि मानसिमोन बिसोर, हाथरखिनि मानसिमोन नामा? बिसोरो एकदम जेनुइन मानसि। बिसोरो मानसिखौ नायनानै भट होग्रा। मानो होनोब्ला बिपिएफनि मानो आं बुंदों, बिथांमोना आं जेलाना इलेक्सन गेलेजेनो अब्ला बिसोरो आंनो भटखौ होदों। बेनिखायनो आं बिपिएफनि होननानै बुंदों। मानो होनब्ला बिदिबाथ' आं जेनगौमोन। अत स्ट्रं जुदि इउपिपिएलआव दङमोनब्ला बिथांमोना 2015निफ्रायनो आं जेनबोआखै बाव वेस्ट मालिगाव प्राइमारि हिसाबै। अब्ला बिसोरखौ आं बिपिएफनि होननांगोन ना। आरो दिनै दा बबे खोथाखौ आं बिसास खालामबावनो, मिडिया नोंथांमोनानो मिथिखागौ बिपिएफआनो जोंनि नङा, इउपिपिएलआबो जोंनि नङा। बबेनि मानसि होनदों दा? सोरगोनाव हाथरखिना अख्रांनि जाखो बिलाय ना फाथालनि जाखो मानसिफ्रालाय? ओमफ्राय ना हा गावना नुजाफैनो नामा बिसोरो? आंखौ मोजां मोनदों फैदों आरो बिथांमोना सिमान जाखादों जोङो गोदो नोंनोनो भटखौ होखादों होननानै। आरो बेनिफ्राय माथो आरो बुंबावनो, नङा होमबा? बे जाहैबाय राजनितिकनि खोथा। गावजों गाव मिडियायाव होलायबाय थानानै मा लाब जानो? जेबो लाब गैया। खामानिखौ मावनांगौसो गावबा सार्थनि थाखाय। रायजो राजायाथ' जाम्बा जाम्बि गैला जे बे मिडियायाव बुंबानो नंगौ नामाब्रा आं होनला गैला। बयहाबो स्टाडि दंसै, बयहाबो साननो हानो गोहो दंसै। ओंखायनो लाब गैया मिडियायाव नंखाय बाथ्राखौ बुंनानै लाब गैया। दिनै बिथांमोना 100% इउथ बिपिएफनि गोख्रों मावथिफोर, बेखौ आं नंखाय होनबा आं मारै जालायगोन? नंगौखौ आं नंगौ होननांगोन ना। अफिसाव थाग्रा बिथांमोना दिनै आंनि खावलायनायाव बिथांमोना फैबाय, आं बजबनानै लाबाय। बेफोरखौ आं बारा खर' साया, नङा होमबा? गोजोन्थों। नोंनि सिगांनि जिथु भटार्सफोर दङ बिपिएफ होनाय समाव, बिथांमोना दाबो हयथ' बिपिएफआव दं। बिथांमोननिसिम नोंथाङा माबाफोर बुंनांगौ बा खावलायनांगौ? ना बिथांमोनजोंबो आं रायज्लायगासिनो दं आरो फैया नङा गोबां फैबाय। आं गामि गोबां जायगायाव बिपिएफनि वार्कारफोरखौ आं जइनिंबो खालामबाय। जेरोखोम सिगाङाव आंनि दिनाव बिपिएफआव खामानि मावग्राफोर पाब्लिकफ्रा
आंजोंनो दंजोबो माखासे लिडारफोर दं नंगौ बे सैथो लिडारफोरखौ आं लाबोनो हायाखै निस्सय बिसोरबो आंजों फैगोन होननानै आंहा आसा दं आरो गामिनि जेसेबां साननो हनो गोरों रायजो राजा बिसोरथ' आंजों फैखाजोब्बायानो बुंजायो बांसिनानो खिन्थु लिडार हिसाबै आं बारा मोननो हायाखै पेरेन्ट बडिनिखौ गुबुन मोनबाय इयुथ बा अमेननि आं गोबां मोनबाय आसा दङ आंहा निस्सय सम फैब्ला बिथांमोनाबो हयथ' आंजोंनो फैगोन आरो आं खावलायो बिथांमोनखौ जिहेथु आंबो सासे बनारगाव समस्तिनि गोख्रों बिपिएफनि एमसिएलएमोन दा आं बिजेपि पार्टियाव जयनिं जाबाय दा ओंखायनो आं बुंनो सानो जेब्ला राजाया गुबुन पार्टि बा रायजोआव बारस्लाङोबा फोरजाफ्राबो खिथु खिथु खारफाखायो थिग बिदिनो खारफायोबा मोजांमोन होननानै आं सानो निस्सय फैगोन बिथांमोनाबो आं आसा दं नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएफ का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहागोआनो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माला मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लासा जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै लो कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन